एक गंनै जाजेनबाय। सारि पास सय सात आठ मोनसे थाबोबाय 9 10था जाबाय 10था 11था 12था खांख्ला बाजारसिम 12था 13था थिनालिनिफ्राय 14था आरो मोनसे दंबावो बेयावनो 15था जाबाय गाइस। 15था थिनालि बाजार मोनबाय नै थिनालि बाजारफोरावबो दं नै 16था जाबाय 16 आरो बैयाव मोनसे दंबावो 17था जाबाय थिनालि बाजारसिम मोनलायबाय नै 18था गियान ज्योति मा सिखरमोनथाय 19था जाबाय ओरै सिआइटि मेन गेट बियो सिआइटि मेन गेटसिम नै 20था जाबाय 20था जाबाय आरो मोनसेबाव 21था 22था जाखाबाय सिआइटि सिमाव आरो मोनसे दंबावो 23था जाबाय सिआइटि सिङावनो 23 24 देबरगाव एस एस स्कुलसिम 24 जाबाय 24 आरो नै देबरगाव बाजारावबो दङ मोनसेबाव 25था जाबाय देबरगाव बाजारसिम आरो नै मोनसेबाव 26 केन्द्रीय बिद्यालयसिम मोनबाय नै 27 जाबाय 27 आरो बेयावनो मोनसे दंबावो 28 जाबाय 28 29 जाबाय इउएन एकाडेमिसिम 29 जाबाय इउएन एकाडेमिसिम 30 डनबस्क'सिम 30 जाबाय नै 30 ओरै डनबस्क' थांबाय बोथोरा बरियालै फैसिबो बिराद मोजां बोथोरा थान्दानो अखा हाबाय आराम अखा हाबाथाय बिराद मोजां बेरायनो नालाय थान्दाल' ओमफ्राय
मेन टाउन मोनफैबाय क'क्राझार मेन टाउन। दा बेनोसै आरो कारिगावनिफ्राय क'क्राझार मेन टाउनसिम गासै 30टा स्पिड ब्रेकार दं। आं दिनै सानबाय आरोना मानसिफ्रा बिदिनो स्पिड ब्रेकारनि दावराव जालाबाय थायो नालाय सानथारबाय आं।